सरनियाफोरनो एसटि फोरमान बिलाइ होनायनि आन्दोआव सोर दं? सरनियाफोरनो सोर एसटि फोरमान बिलाइ होनाय? सोरनि दैदेननायाव 10 बोसोर 5 नं क'क्राझार एसटि लक सभाखौ खोमाना लानो गोनां जानाय बेनि आन्दोआव सोरनि आखाइ दं? थारैनो एमपि नबकुमार सरनिया सोर एसटि फोरमान बिलाइ होनाय? बे मोनसे गिदिर सोंथि। एमपि नबकुमार सरनियानि बा सरनियानो एसटि दानजायखौ लानानै इउजि ब्रह्मनि बेफ्रुसार बिबुंथि। नबकुमार सरनिया बर' कसारी नङाब्लाबो नबकुमार सरनिया बर' कसारीनि मुङाव एसटि फोरमान बिलाइ लादों। हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ खुंथाय समावनो सरनिया नबकुमार थामहिनबा सरनिया फोलेरफोरा बा सरनिया हारिनि सुबुंफोरा एसटि फोरमान बिलाइनि गनायथिखौ होदोंमोन। थारैनो मोनसे गिदिर खौरां, मोनसे बिग आपडेट। बिथाङा बुंदों इउजि ब्रह्म बिथाङा बुंदों हाग्रामा महिलानि दैदेननाय बिपिएफ खुंथाय समावनो सरनियाफोरनो एसटि फोरमान बिलाइनि गनायथिखौ होदोंमोन। बिनिफ्रायनो सरनियाफोरा एसटि गनायथि फोरमान बिलाइखौ मोननो हादोंमोन। एमपि नबकुमार सरनियाबो एसटि फोरमान बिलाइ मोनना 5 नं क'क्राझार लक सभाखौ बर'फोरनिफ्राय बा बर'फोरनि आखाइनिफ्राय सायख'ना लाजादोंमोन। नबकुमार सरनिया बर' नङाब्लाबो बर' कसारी नङाब्लाबो बिथांनि एसटि फोरमान बिलाइखौ दाननानै होब्लाबो बिथाङा एमपि मासिनिफ्राय ओंखारनो नाङा। बे बाथ्राखौ मोनसे इउजि ब्रह्मआ बुंदों जे एमपि नबकुमार सरनियानि जे एसटि फोरमान बिलाइ बे फोरमान बिलाइया नंखायब्लाबो बा आथिखालाव बिथाङा एमपि मासिनिफ्राय बिथाङा ओंखारनो नाङा होननानै बुंदों। बिथाङा बुंदों इलेक्शन कमिशनारा बिथांखौ डिसक्वालिफाइ होननानै फोसावब्लासो बिथाङा नबकुमार सरनिया एमपि मासिनिफ्राय ओंखारनांगोन। बेखौ इलेक्शन बा बिसायख'थि आय'गा बिथांखौ डिसक्वालिफाइ खालामब्लासो एमपि मासिनिफ्राय ओंखारनांगोन होननानै नबकुमार सरनियाखौ बुंथिदों। नबकुमार सरनियानि एसटि फोरमान बिलाइ दाननानै होनायनि उनाव माखासे सुबुंफोरा बुंलायदों एमपि नबकुमार सरनिया एमपि मासिनिफ्राय ओंखारनांसिगोन, जेलाव थांनांसिगोन होननानै माखासे सुबुंफोरा बुंलायदों। बिथां आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्मआ फोरमायनाय बायदिब्ला एमपि नबकुमार सरनिया एसटि फोरमान बिलाइनि हेंथायै जनकलाल बसुमतारिया केस होदोंमोन। एमपि नबकुमार सरनिया डिसक्वालिफाइ जानो थाखाय गोलाव सम दंबावो। थारैनो बेखौबो मख'नांगोन दि नबकुमार सरनिया एसटि फोरमान बिलाइखौ सोरबाया गोख्रों नाजानायनि गेजेरजों दाननो हाबाय। एमपि नबकुमार सरनियानि एसटि फोरमान बिलाइखौ दाननो हादों होननानै माखासे सुबुंफोरा गोबां क्रेडिट लानायखौबो नुनो मोननाय जादों। मन्त्रि उरखाव ब्रह्मआ फोरमायबावनाय बायदिब्ला बिथां जनकलाल बसुमतारिजों लोगोसे बिथांनि हानजाया एमपि नबकुमार सरनियानि एसटि फोरमान बिलाइखौ दाननानै होनो हाबाय। बेवहाय जेबो बुंनो गोनां गैया। नाथाय बेखौ लानानैनो माखासे सुबुंफोरा राजखान्थि खालामबाय थानाया अगियाननि खामानि मावनाय जादों होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बिथां इउजि ब्रह्मआ बेफ्रुसार बिबुंथि होयो। दानिया फैदो नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों मा आरोबाव बाथ्रा बुंबावदों बिथां इउजि ब्रह्मआ नोंथांमोननि गेजेराव बे समाव बड'लेण्ड बुब्लिया नोंथांमोननो होनि। नबकुमार सरनियानि एसटि दानजानायनि बाथ्राया जोबोद गोलाव। दा जेरैबायदि बुंबाय थादों बिदिबो नङा। 2014 बे देरहादोंमोन आरो बिनियाव मोनसे केस जादोंमोन हाइकर्टआ बिनि उनावहाय गोबां ट्रायल होबाय। ट्रायलनि उनावहाय मोनसे अर्डार होदों जे सरनियाफोरखौ जिहेतु सरनिया हिसाबै एसटि लिस्टआव गैया, सरनिया टाइटेल लिरनायफोरनो एसटि सार्टिफिकेट होनो नाङा। बे हिसाबै डिपिएफनि समावनो हाग्रामा महिलारिनि दिनावनो खेबनै थांखि लादों बिसोरो सरनियाफोरनोबो सार्टिफिकेट होनायनि। दा हाइकर्टआ बेखौनो मोनसे अर्डार होदों जे स्टेट गभर्नमेन्ट एबा काउन्सिलाथ' नंथारा, स्टेट गभर्नमेन्टआबो अथरिटि गैया ट्राइबेल लिस्टखौ सोलाय सोल' खालामनो। नाथाय बिसोरो बेखौ सिफायजोबनानै नियमबो सिफायजोबनानै बिसोरो बे एसटि सार्टिफिकेटखौ होदोंमोन। दा बेवहाय अर्डार मोनसे ओंखारनाय लोगो लोगो एसटि सार्टिफिकेट होनायखौ उइद्र' खालामफिनदों आसाम गभर्नमेन्टआ। दा बे अर्डारखौनो उइद्र' खालामफिनदों। बिनि उनावहाय SLSC कमिटि थायो, स्टेट लेभेल जितु स्क्रुटिनि कमिटि, बेवहाय मोनसे पिटिसन गोलैदों। बे पिटिसनाव स्क्रुटिनि खालामै बिसोरनि फाइन्डिंसआ होनदोंना बे एसटि नङा, माने बर' कसारि नङा। खारन बे बर' कसारि हिसाबै
बे एसटि नंगौ नङा बे आलादा बाथ्रा खिन्थु बियो बर' कसार हिसाबै एसटि लादों आरो बेयो बर' कसारि नङा बे बर' कसाव गोलैयो बेनिखायनो एल एस सि कमिटिया बेखौ बुंदोंमा बे बर' कसारि नङा हिसाबै बियो बे नामजों बे टाइटेलजों एसटि सार्टिफिकेट मोननो हाया खिन्थु बे मोनसे स्पिकिं अर्डार आरो हाइकर्टआ 2014नि इलेक्सननि उनावहाय होनाय केसाव जे राय होदों बेजों सोमोन्दो गैया दा बियो अट'मेटिकेलि बेनि थाखायनो बिनि एमपिसिआ डिसक्वालिफिकेसन जाया खालि SLSC आल' बुंदों जे बियो बर' कसारि नङा दा बिनि थाखाय माखासे आयेननि फारि दंबावो अब्लासो बेखौ इलेक्सन कमिसना जुदि डिसक्वालिफाइ खालामनांगौ होननानै सानो खालामनो हागोन थ' दा जेरैबायदि माखासे मानसिफ्रा बुंलाबाय थादों एथ' गोरलै बाथ्रा नङा बियो आरो बेहाबो एपिल खालामनायनि मोनसे राइट दङ SLSC कमिटिनि डिसिसनखौबो चेलेन्ज खालामनो हायो थ' बियो फल्स सार्टिफिकेट होननानै एमपि जादों बेथ' बै समफ्राव जेनेबा ओरैबायदि माखासे एलिगेसनफोर लाबोलायनाय जादोंमोन इउजि ब्रह्मआ केन्डिडेटमोन बे माने बै समाव जों डिसिसन मोनसे लादोंमोन मा केसआ जिखुनु होनो हायो जिहेतु आरो जोङो आं मोनसे गुबुन लेभेलाव मोनसे खामानि मावनाय सासे व्यक्ति हिसाबै बे हिसाबाव केसआव जिहेतु आं नांथाबबाय थानो हानाया दस्रा नांथाबथोंसै बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया प्रमद बर' आरो जाय केस होदों जनकलाल बसुमतारी बिथाङाबो रायज्लायफैदों आरो बे समाव मोनसे बोसोन होलायनाय जादों नोंसोर आवगायदो जों हेल्प खालामसै खारन केसआ सोरबा केन्डिडेट होथारनांगौ गैया बे हिसाबै केसआ होलायनाय जादों उनावसो बेखौ राजनिति खालामलांदों सोरबा केस होआखै सोरबा केस होदों बेखौ राजनिति खालामलांदों आरो दिनै जायफोर खोथाखौ बुंदों बे अट'मेटिक जिनिस नङा माने SLSCनि कमिटिनि रिपर्ट मथे बियो बर' कसारि नङा फाइन्डिंसआ आरो बियो बेखौ चेलेन्ज खालामनो हायो दा चेलेन्ज खालामबाबो बे देरहायाबो जानोबो हागौ आरो बियो थाङै थुङै बियो जुदि प्रुभ जाहैयो फाइनाल स्टेजाव अब्ला बेखौ गुवाहाटि हाइकर्टआ बिनि सायाव अट'मेटिक एक्सन लानाय नङा गुवाहाटि हाइकर्टजों लिंक गैला आरो इलेक्सन कमिसनाबो बेखौ अट'मेटिक माने एक्सन लानाय नङा बिनि थाखाय आरो गोदान मोनसे आयेननि प्रसेस दंबावो अब्लासो बे डिसक्वालिफिकेसन प्रसेस एसे गोलाव दंबावो बे फैनो हायो बेखौ नायगासिनो दङ काउन्सिलनिफ्रायबो खिन्थु बेखौ लानानै हांगार फुनलायनाय माबा फुनलायनायनि जे राजनिति गासिबो बाथ्राफोरखौ बुंजोबलायनांगौबा बाथ्राया एसे आलादा ओंखायनो क्रेडिट लालायनाय बा लाथों जनकलाल बसुमतारीखौ आङो क्रेडिट होगोन जे बिथाङा हारसिङै आरो सोरबा सासे इस्लारि होननाय बिथांमोना केस होनानै पंकज इस्लारि बेसिम जे लाबोदों बेहाय जेबो बुंनांगौ गैया खिन्थु गेजेराव सोरबा जे हाबनानै राजनिति खालामबाय थादों हांगार फुनलायनाय जाबाय थादों बेफोर जाहैबाय एसे अज्ञाननि मोनसे अज्ञानतानि मोनसे साइन बियो आरो दाबो बे जिनिसा फाइनाल स्टेज जिहेतु फैयाखै आरो आयेननि मोनसे पर्याय दं Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room. Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.